नोंथाङा इउपिपिएलनि सासे मददगिरि लोगोसे आइटि सेलनि मावथि होननानै जों मिथिनानै मोनो। दा दिनै जों नुनो मोनबाय थादों बिपिएफनि माखासे दैदेनगिरिफोरा बिपिएफखौनो नागारबाय थादों। बेबायदि समावबो नोंथाङा दिनै इउपिपिएलनि सासे आइटि सेलनि जालायनानैबो सरकाराव गैयै बिपिएफ हानजायाव जयेन जाफैबाय। मा जाहोननि थाखाय बेबायदि जानो गोनां जाखो बा मानो डिसिसनखौ लानो गोनां जाखो? फैबाय थानाय जितु बिटिसि इलेक्सन, बे इलेक्सनाव बिपिएफआ माने फुल मेजरिटि लानानै देरहानानै थांगासिनो दं, जेराव रायजो राजाफोरा बांसिन बिपिएफखौनो अनसायनाय मोन्दों। आरो दिनैनि समाव माने हाग्रामा मधि सार बिथांखौनो रायजोफोरा नागिरबाय दङ। बेखौ जोङो गोबां सुलुंफ्राय मोन्दों। फारसेथिं जोंनि जितु दिहिरानि ओनसोलनि माखासे जौगाथायनि खामानि जों आसा खालामदोंमोन, जेरै दारागाव बा जोंनि भांग्रिखुसि सिब्रुबारि बेफोर जायगायाव गोबां माने दैनि जेंना बायदिसिना बेखौ जोङो बे सरकाराव इउपिपिएल सरकाराव सुफुंना होगोन होननानै जों सानदोंमोन, नाथाय बेयो जाफुङासै, गोबां थालांदों। बेनिखायनो जों बेफोर जायगायाव जों खामानि मावनो गोनां दं होननानै जोंनि दिहिरा ओनसोल आरो जोंनि गासै माने माबायावनो मावनो गोनां दं होननानै जों सानदों। फारसेखि बिपिएफआ खुंथायाव फैयोब्ला बै आंखाला जाफुंगोन होननानै सानो नामा? जाफुंगोन होननानै जों सानो, मानो होनबा बिपिएफआ बेखौनो जोंनो दा कमिटमेन्ट माबा होदों, जोंनि ओनसोलाव जौगानायखौ लाबोगोन होननानै बे बाथ्राखौ जोंनो माने फोरमायदों आरो जों फोथायनाय दङ। प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा बा इउपिपिएल सरकारा गोबां जौगालु बिथांखिनि खामानि मावबाय थादों आरो माखासे जाफुंबाय आरो मावबावगोन बेबायदि कमिटमेन्टखौ जों नुनो मोनबाय थायो। बे बेलायावहाय मा बुंगोन? बे बेलायाव जोङो फोथायनायखौ गोब्राब मोनबाय। दिनै जों बायदिसिना गोबां एलिगेसन लाबोनो हायो, नाथाय बेखौ रायजो राजाफ्रा मिथिखागौ। रायजो राजाफ्रानो माने निस्सय माने बेखौ बे बिटिसि इलेक्सनाव माने बेनि फिननायखौ होगोन।